दिनैहाय जोंनि बारहावा आफादगिरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जेनाखि मुसुखा बे मुसुखाखौ बिथाङा गाव डनार हिसाबै दान होनानै बानायनानै होनो नागिरदों। दा बे हाबाफारियाव जोङो जोंनि सातबिलि गामिनि मानगोनां गावबुरा नेहाथारि लोगोसे फालाकारि दख'रा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो मावथिफारिया आरो जोंनि बे सेक्रेटारियेट कमिटि एबसुनि बेंगिरि आरो नुजाफैनो हानाय जोंनि ससाइटि कमिटिनि चेयारमेन आरो फालाकारि कमिटिनि बारग' भान्डारि बिथां आरो लोगोसे हाबाफारियाव जिल्ला बाहागो लानो हादों जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां आं बिथांमोननिसिम बयनिसिमबो दिनै बे गोथार हाबाफारियाव आरो फुंबिलिजों सोमोन्दो लाखिनानै आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय। दा बे समाव आं हाबाफारि बायदि आलासि सिनायथिनाय हाबाफारि आखायाव लादों। जोंना गिबियावनो दं गाहाय आलासि महरै लाबोजानाय जोंनि दिनैनि बे सोमब्ला बसुमतारिनि मुसुखा गायसनजेननाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि सुमान्त बसुमतारि बिथांखौ गावनो लानो खावलायो मान बावनाय गुरु खावलायो।